Hey guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो कार्तिक गासानि सोमोन्दै देखायलांनो नागिरदों। माने कार्तिक गासाया जोंना मोननै रोखोमनि जादों आरोना। सिगाङाव नोंथांमोननो खोन्थाहरबाय जोङो जे माने कबितायाहाय जोंनाव गैयामोन, बियो गामियावसो थांदोंमोन। माने बिसिनिथिंजाय कार्तिक गासानि माबानाया माने फालिनायाहाय आलादा जायो। सानसे आगोल जायो, जोंनियाहाय अखानायैसो जायो आरोना। मा थारिखमोनलाय फार्स्ट जाजेननाया? फार्स्टआव माबामोन खोमालै, दिनै खय थारिखमोनलाय? जानो दिनै खय थारिख? नोङाना जायखिजाया कार्तिक गासाया मा होनोमोनलाय, माने बुंनो थाङोबा आरो जोंथिंजाय बांसिनानो बे राजबंशीफोर जेनेबा हारसाफोरा जेरेखम सावो आरोना, बे दिना जोंना खाथि नालाय, ओमफ्राय बिसोरनि टाइम मथे आरो बिसोरनि डे मथे जोंना सावो आरो। ओमफ्राय आरो मा आब'मोनना माने नेक्स्ट डे सावो आरो। जोंना सावा, जोंना माने बाथौथार नालाय जोंनि धोरोमा। नोंथांमोनाथ' नुबाय जानो हागौ सिगांनि ब्लगाव, जोंना एकदम माने बाथौ आरो रक्त आरोना। जोंनियाहाय बाथौ फुजा खालामगोरो न'आवनो, बिनि उनावसो सावहैयो आरो। जोंना ब्रह्म बिनि थाखायनो बिसिना जयग' सावो, जोंना सावा आरोना। दा गुबुन गुबुन जालायलायो। दा बेखौनो नोंथांमोननो जोङो देखायलांनो नागिरदों। दा जानो हागौ नोंथांमोननिजोंबो जोंना मिलायाबो जानो हागौ। दा नोंथांमोनाबो खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोननिसिम मारै सावो, मारै फालियो बेखौ, जाहाथे जोंबो मिथिना थानोसै आरोखि। दानिया जोंनि भिडिअखौ जोङो जागायजेनसै। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा आरो जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' जोंनि भिडिअखौ एबार स्टार्ट खालामसै। नै दानिया जोंना बे रायजोआव आरो जयग' सावनो नागिरनाया स्टार्ट जाहांबायानो। नोंथांमोननो जोङो खोन्थाखादोंमोन जे जोंनिया सानसे सिगांनो जागोरो कार्तिक गासायाथ', बिनि नामैनो आरो जोंना गामियाव बिदिनो बारा गिदिर खालामासै, बारा एसे फिसायैनो जयग' सावबाय आरो गामियैनो। ओमफ्राय जोंना ब्रह्म नालाय बेखायनो जयग'सो सावो आरोना। दा जोंना अखानायैसो फुजियो नालाय, माने फालियो नालाय। दा आइया बिदिनो बेलासि टाइमावहाय माबाखौ न'नि बाथौखौ फोसाबदों। ओमफ्राय जोंना माने रायजोआव फुजा होलायलाया, जास्ट न'नि बाथौआवल' गय जरा फाथै जरा ओमफ्राय माबा आलारि गासा बिदि सावनानै आइ बाबामोनहा खुलुमो आरोना न'आव। न'नि जायनाखि गारजेन बियो, दा जोंना आइ बाबाया खुलुमग्रोबाय न'नि बाथौआवनो। दा बिनि उनाव दुब्लियाव थांसिगोन। ओमफ्राय आइया जिनिसफोरखौ जगार खालामना लादों आरोना बाल्थिङाव, जाहाथे माने जानला मोनला जाया आरो बिनि थाखायनो। थाइगिर जेवारि थुनो गन लाबाय आइया। र' गनसा जेवारि आरिखौ बाव लाबाय। थांगासिनो दङ दुब्लिसिम। Saridigi, wow. Dikong Day Santi. खुलुमनो थाखाय जायगा रेडि खालामदों जोंना आफाया। बेखौबो फारसे गोजौ फारसे गाहायसो खालामोनो, नियम दं। नैबे माथो गनसाया दा माइ बिदाङाव गुबै थुलुसि गांनै बसायग्रोबाय। बिनि उनाव लाइजौ गांसे, गय जरा फाथै जरा बसायबाय। सान्थि
बिराद लेवादलै अखा हाबावदोंसो दे दा दुब्लियाव सावखांनायनि उनाव नै आइजों बाबाजों न'नि गलियावबो सावनो नागिरबाय माने नेम दं आरो ना न'नि गलियावबो सावनांगौ जाहैदों दा गासिबावबो सावखांजोबनानै न'नि बाख्रि आगानावबो सावनो नागिरबाय आइया जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लव यू ऑल बाय बाय